मिडियानि लोगो नोंथांमोन जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्राखौ लानानै दिनै उदालगुरियाव प्रेस मिट खालामनाय जादों। बिपिएफनि सासे सिनियर दैदेनगिरि आदा रिहन दैमारि बिथाङा जि मानसिखौ मोखाङावनो नायगार थगायनो हायो बेनि फोरमानखौ नोंथांमोननि सिगाङाव बिटिआरनि रायजो राजानि सिगाङाव जोङो एक्सप'ज खालामनो नागिरदों। बिथाङा मिडिया बाइटआव मैया बावैसो ओरैबायदि मोनसे मिसुलिया बाथ्रा बुंनानै उदालगुरिबासिखौ मिसलिड खालामनो नागिरदों। सासे सिनियर दैदेनगिरिया बेबायदि मिसलिया नंखाय बाथ्रा बुंनाया जोबोरैनो लाजिनांथाव आरो लाजिथाव जादों। बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिया बिथांनि थाखाय फेक्टर नङा। बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थानाय समाव बिथांनि मोखाङाव रायजोफ्रा मोनसे गिनाय आरो सोमखिखांनाय मोनसे नुदों। आदा रिहन दैमारि बिथांनि मोखाङाव फार्स्ट टाइम मोनसे गिनाय नुदों। थांनाय इलेक्सनफोराव बिथाङा मिनि देरहादोंमोनब्लाबो दिनै मानो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बादग' आफादगिरि सार दिपेन बर' फैनायनि थाखाय बिथाङा सान हर उन्दुनो हायै जादों होननानैबो जों खोनादों। दा बाथ्राया जाबाय सासे सिनियर दैदेनगिरि बिथाङा मोनसे समाव मिनिस्टार जादों आरो बिथाङा गोबाव सम एमएलएबो जादों। नाथाय दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि गोसोखौ हमथानो हायैयाव गाव मोनसे गिखांनाय मोननानै सम्भब बिथांनि ब्रेना खामानि होआखै। आसलथे बिथाङा गोबां समाव उदालगुरिबासिखौ थगायबोदों। बेनि फोरमानखौ नोंथांमोननो जोङो स्पष्टयै दिनैनि तारिखआव होनो नागिरदों। बिथाङा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बादग' आफादगिरि सार दिपेन बर'आ उदालगुरिनि बासिन्दा नङा होननानै बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंदों। आच्चा, एसेबां गिदिर मिसा बाथ्रा बुंनायनि सिगाङाव बिथाङा मानो खनसे सानना नायासै? बिथाङा गोबाव सम जिहेतु उदालगुरि कनस्टिटुयेन्सिखौ नेतृत्व होबोनो खाबु मोनदों आरो बेखिनि खाबुखौ रायजो राजा बिथांमोनहा बिथांनो होदों। नाथाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बादग' आफादगिरि बिथांखौ जेरैबायदि तुच्छ तासिल्य खालामनानै रायजो राजाखौ बिपथे बा नंखाय लामाथिं दैदेनलांनो नागिरदों बिनि फोरमानखौ जों नोंथांमोननो होनो नागिरदों। इलेक्सन कमिसन अफ इन्डिया नोंथांमोननो जोङो दसे उनाव वाट्सएपआवबो होगोन आरो जोंनियाव सफ्ट कपिबो दङ, नोंथांमोना लानो हागोन। बेवहाय रोखा रोखायै जोंनियाव प्रुफ दङ जे मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा उदालगुरि कनस्टिटुयेन्सिनो सासे बिथाङाबो भटार आरो बिथांनि जि भट सेन्टार 555 पुरनि गराइमारि उदालगुरि जिल्ला उदालगुरि असम आसाम 784509 बेवहाय सिरियाल नाम्बार दङ 887। एसेम्बलि कनस्टिटुयेन्सि नाम्बारा 46 उदालगुरि। पार्ट नं आरो नामा दोङो पुरनि गराइबारि एलपि स्कुल राइट साइडआव। 103 पुरनि गराइमारि प्राथमिक बिद्यालय। पलिं स्टेसन पुरनि गराइबारि एलपि स्कुल। दा बेनो रोखा फोरमान जे मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा उदालगुरि कनस्टिटुयेन्सिनो सासे भटार। होनबा मा मोखांजों मा खुगाजों आदा रिहन दैमारि बिथाङा रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरदों? सासे बारग' मन्त्रि सासे दैदेनगिरिनिफ्राय बेबायदि मिसा बाथ्रा बुंनाया समाजाव जोबोद गाज्रि मोनसे इम्पेक्ट गोग्लैयो। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिथांखौ जों खावलायदों जाहाथे रायजो राजाखौ गले गले बेबायदि जाहाथे बिथाङा मिसलिड खालामा। फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव बिथाङा जेनगोनखौ नुहुरखानानै बिथांनि मोखाङाव जों बयबो आन्दाज खालामदों। बिथाङा जेथिया मिडियायाव ओंखारदों मोनसे गिनाय बिथांनि मोखाङाव मोनसे कनफिडेन्स लेभेलखौ जोङो जोबोद ल' नुदों। दा जायखिजाया बिथाङा जेरैबायदि मानाव गेदेर एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' सारखौ बेस्ट उइसेस होदों, जोंबो बिथांखौ होदों।
नोंथाङा जेननायनि थाखाय रेडि जाना था जेननायनि थाखायबो नोंथांखौ जोङो एडभान्स बेस्ट उइसेस हरदों बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों नोंथाङा जेरैबायदि बुंनो नागिरदों सोरबा आंनि थाखाय फेक्टर नङा आरो फेक्टर नङाबा नोंथाङा बिथांनि मुंखौ लानाय नङामोन फेक्टरखायनो नोंथाङा मुं लानो गोनां जादों दिनैनि तारिखआव आरो थांनाय गोलाव समाव नोंथांनि नेतृत्वआव अदालगुरि कन्स्टिटुयेन्सिया जेरैबायदि जौगानांगौमोन बेबायदि जौगायाखै आरो मोनसे केरेक्टारा मा जादों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बोरैबा 28टा सिट मोनखांनायनि उनाव ओरैबायदि नेपटिजमनि ब्लाडआ बिथांमोननियाव हाबदों बे साननो गोनां बाथ्रा जादों मानाव गेदेर हाग्रामा महिलारियाबो गावनि खुरखालि मुनमुन ब्रह्म बिथांखौ इएम खालामबाय लोगोसे टिसिएलसिसिनि चेयारमेनबो होबावबाय आरो माखासे डिपार्टमेन्ट जाबसिनगासिनो दङ आरो जों खोनाबावदों गावनि बिसिखौ बिथाङा केन्डिडेट होनो नागिरबावदों जाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बड'फाजों लोगोसे समान समान खामानि मावबोदोंमोन बेखौ इगनर खालामनानै गावनि बिसि नालाय जातियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्लानो नेपटिजम जायखौ जों बुंदों बिथांमोननि ब्लाडआव मोनसे इग'नि प्रब्लेम फैदों बेखायनो गावनि बंस'नि मानसिफोरखौ बिथांमोना लासै पलिटिकेलाव एंगेज खालामनो नागिरदों होनबा डेम'क्रेसिनि मिनिङा मा थाखो दिनै रिहन दैमारि बिथाङा बुंदों जे आङो आरो खननै इलेक्सन गेलेनो हाबावगोन बेनि उनाव आं गावनि फिसालाखौ लाबोगोन होननानै बिथाङा माबा रेलवेनि साख्रि बायदि मोनदों नामा गाव रिटायार जाखांनायनि उनाव सोरखौबा सोसनलांनो जुदि बिनि फिसाज्लाया रायजो राजानि खामानि मावाखैबा समाजनि खामानि मावाखैबा हारिनि खामानि मावाखैबा एकमात्र रिहन दैमारि बिथांनि फिसाला जानायनि थाखायनो एमएलए जानो मोनगोन नामा बेखौ अदालगुरिनि रायजो राजाया बिबेसना खालामथों जों रायजो राजानि आखायाव हगारदों दिनै रिहन दैमारि बिथाङा क्रर सम्पति खामायबाय बिथाङा बहानि एसेबां सर्स मोनखो बेखेना सर्सखौथ' बिथाङा रायजो राजानि थाखाय बाहायनो हागौमोन आरो मोजां नेताफ्रा एसेबां थाखा फैसा थासोआ दिनै रिहन दैमारिया अदालगुरिनि सारौफाले बेयाव थांबाबो अदालगुरियाव रिहन दैमारिनि हा बिथिं थांबाबो बिथांनि सम्पति बानायबाय बेजों लोगोसे गावनि फिसालाखौबो बिथाङा इनडाइरेक्टलि इंगितखौनो होबाय आं लाबोगोन होननानै जों बुङाखै बिथांनि फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनाङा होननानै रायजो राजायासो नायदों बाथ्राखौ जे रिहन दैमारिनि फिसालाखायनो गाबोन एमएलए जानो मोनसिगोन नामा बिनि फिसाला बेसेबां कन्ट्रिबिउसन दङ ससाइटियाव बेसेबां सेक्रिफाइस दङ बेखौ रायजो राजाफोरा मोनसे पेरामिटारजों बिथांमोननि बिबेक बुद्धिजों नायगासिनो दङ दिनै सेम हाग्रामा महिलारि बिथांजोंनो बिथाङाबो नेपटिजमनि फारसे लांगासिनो दङ नामा दिनै गावसोरनि फिसालाफोरखौ एमएलए इएम एमसिएलए बानायनो थाखायसो बिथांमोनखौ जोङो पाब्लिकनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो सायख'दोंमोन नामा गोबां कुइसनफ्रा दङ बिथाङा थांनाय समाव जितु केबिनेट मिनिस्टारबो जादोंमोन बै समाव बिथाङा अदालगुरिबासिनि थाखाय बेसेबां सिरियासलि खामानि मावखो बै समाव बिथाङा जुदि खामानि मावनायबा दिनैनि तारिखआव अदालगुरिनि अबस्थाया आरो जौगानाय जानो नांगौमोन थारमाने बिथाङा बै समाव सम्पति लुथिनायनिसो खामानि मावदों आरो नोंथांमोनाथ' नायबायनो पलिटिक्सनि थाखायसो एसेबां मिसा बाथ्रा बुंनो हायो दिनै गावनि फिसालाखौ बिथाङा फैसा राननायाव बाहायगासिनो दङ फैसा राननाय माबा समाजनि खामानि मावनाय जायो नामा सोरखौबा लोंहोनाय माबा जाहोनायनिबो बेबस्था खालामबाय थादों बेखौ गावनि फिसालानो दायित्व होदों माने मा मानसिफोरखौ गाज्रि लामाथिं दैदेननो नागिरदों सासे सिनियर लिडारनिफ्राय बेबायदि रायजो राजाया खमसे खम अदालगुरिबासिया एक्सपेक्ट खालामाखैमोन दिनै रायजो राजाखौ जेरैबायदि बिथाङा थगायनो नागिरगासिनो दङ बिथांखौ खनसे एमएलए खालामनाय माने रिहन दैमारिखौ आरो खनसेबाव जुदि एमएलए खालामोबा आरो बिथांनि सम्पतिखौ आरो बारायबावना होनाय बिथांखौ रायजोफोरा माने सम्पति खामायनो चान्स होबाय थानो ना मोनसे समाव जाय मानसिया 25 बोसोर गोलाव सम जिबननि बर'नि मोनसे भाइब्रेन्ट अर्गेनाइजेसन जायखौ बेकबन अफ दि बड' ससाइटि होननानै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर जातिनि थाखाय होबोनाय जातिनि थाखाय संग्राम खालामबोनाय सार दिपेन बर'खौ सायख'नो ना सासे कराप्टेड लिडार रिहन दैमारिखौ थाखा फैसा खामायबावनो चान्स होनो बे डिसिसना खिन्थु दिनै अदालगुरिबासिनि सायाव मोनफैबाय
रायजो राजाफ्रा दिनै रोखा रोखा नुहुरदों जे रिहन दैमारि बिथांखौ जुदि फिन खनसेबाव देरहाहोयोब्ला बिथांनि बिल्डिंआ आरो जौबावगोन, बिथांनि प्रपार्टिया आरो इनक्रिज जाबावगोन। बेखायनो रायजो राजानि खामानि मावग्रा, जातिनि खामानि मावग्रा, जाय मानसिया 25 बोसोर जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, सार दिपेन बर', बिथांखौ दिनै अदालगुरिनि रायजो राजाया नागिरदों, बिथांखौ सिरियासलि नागिरदों। आरो बेखायनो दाखालिनि बिथांनि जि जयनिं प्रग्राम, बेयावहाय लोब लोब बर'नि मेन इन्टेलेक्सुवेलफोरा, जायफोरा बर'नि थै दङ, बर' रायजो राजाखौ जाय मोजां मोनो, बर' हारिखौ जाय मोजां मोनो, लोगोसे गुबुन हारिफोराबो बिथांखौ बरायनो थाखाय जयनिं प्रग्रामाव लैहोर लैहोर बाहागो लादों। आरो बेखौ नुनानैथ' रिहन दैमारि बिथाङा फाग्ला बायदि जादों। बिथाङा मोजां उन्दुनो हायाखै। बेखायनो बिथाङा मिडियायाव जानला मानला बुखिदलाबायदों। गतिके आं खावलायदों, जुदि बिथाङा एसे साननाय हनायनि जुदि असुबिदा जामारबायबा, बिथाङा खनसे एसे रेस्ट लानायनि बाथ्राखौ साननांगौ। बिथाङा बुंदोंथ' 10 बोसोरनि उनाव रिटायारमेन्ट लागोन होननानै। बिथाङा 10 बोसोरनि उनाव रिटायारमेन्ट लानाय लायै बेयो बिथांनि खोथासै। खिन्थु बिथाङा जे गावनि फिसाज्लाखौ सोरखौबा जौ दौनो, सोरखौबा माबा गेलेनो, सोरखौबा गाज्रि लामाथिंजे दैदेननो नागिरगासिनो दङ, बेखौ खिन्थु समाज सिबियाखिया नायगासिनो दङ। दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव आदा रिहन दैमारि बिथांखौ रायजो राजाखौ मिसलिड खालामनाय आरो मिसलिया बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गुरै खावलायदों। मोनसे आलादा सोंथि, जिहेतु मानाव गेदेर प्रमद बर'नि समाव जिफोर सेंसन जाखानाय खामानि, बिथांमोना डाबल इनागुरेसन खालामनो नागिरो। जेरावबो बिथांमोना खालामदों। बिथांमोननि जिथु सेना जानाय एग्रेसिभ आखु, बेखायनो BPF राजखान्थि हान्जाखौ नै 5 मायावनो मानसिफ्रा गाज्रि मोनदों। दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ जिफोर प्लानिंखौ खालामना गालांदोंमोन, आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB आरो UBPOनि नाजानायाव, बर' रायजो राजानि नाजानायाव BTR सुक्तिनि उनाव, BTR सुक्तियाव जिफोर जों मोनबोखानाय माखासे इन्स्टिटिउसनफोर, बेफोरखौ बिथांमोना दिनै इलेक्सन खाथिखाय बेखेवफ्लादों। बेफोर ओरैबाबो जाखानो गोनांमोन। नाथाय गावसोरा पलिटिकेल माइलेन्स लानो थाखाय आरो पलिटिकेल क्रेडिटखौ लानो थाखाय बिथांमोना मोनसेनि उनाव मोनसे बेखेवगासिनो दङ। नांगौबा बिथांमोना बै समाव थांनाय 5 बोसोराव जानाय किसुमान नेम प्लेटखौ सेफायनानैबाबो गावसोरा बानायदों होनना देखायनो थाखाय, रायजो राजानि सिगाङाव गावसोरखौ हिर' देखायनो थाखाय बिथांमोनाथ' मा बाजेट दङ नोंथांमोना नुदों नामा? 4 मासनि BTC सोरजिजेननायनिफ्राय 4 मासनि मालाबा बाजेट जों नुफेराखैमोन। हाग्रामा महिलार बिथांनि समाव जाबाय, माने बिथांमोननि फैसायानो गैया। जोंनि सरकारनि समाव जोङो खमसे खम 300 कोटि फैसा रायजो राजानि मोजांनि थाखाय गारबोदोंमोन। खिन्थु बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनायाव 2900 कोटि टका दाहार खालामनानै फैदों। दा बै जिथु हिस्टरि, बिथांमोननि जिथु रिपर्ट, बिथांमोननि जा पास्ट हिस्टरि, बेखौ नायोब्लाथाय जोबोद दुखु गोनां। दा बिथांमोननि जिथु केरेक्टार, बिथांमोननि जि एग्रेसिभ केरेक्टार, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों आरो नायबाय थादों। दा गासिबो बाथ्राखौ नोंथांमोना मिडियानि मानसि मालाबा सों, आमुखौ माला बानायगोन? बिथांमोना दा इलेक्सन मोनफैनायखाय फिथाखौ हागासिनो दङ। बिथांमोना मोनबो सिउरिटि गैया। बेफोरथ' एकर्डआव फैखानाय, दिनै नङा गाबोन जाखागोन। रिहन दैमारि MLA नङाबाबो बेखौ भारत सरकार, आसाम सरकारा खालामथारनांगोन। दा बाथ्राया दुखु गोनां बेसो जादों, बिथांमोना मोनफ्रोमबो बाथ्राखौ माने क्रेडिटखौ लानो नागिरदों। बेखायनो सांग्रां जानांगौ। अदालगुरिनि मानसिफ्राल' नङा, रायजो राजाल' नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजाया BPFनिफ्राय सांग्रां जानाया गोनांसै। मालाबा बिथांमोना गुबुनारिनि खाथियाव थांनानै बिथांमोना जातिखौ फाननो थाखाय STखौ फाननो नागिरो, मालाबा हानि पट्टा होनो नागिरो, मालाबा बांलादेशिखौ सोनो नागिरो। बेफोरबायदि बाथ्राखौ बर' रायजो राजाफ्रा दिनै नायगासिनो दङ आरो बिनि फिथाइखौ नैबे एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोना मोनगोन। नोंथांनि बायदिब्ला दायो जेसेबांखिनि अन्थाइ खाम्बा गायसनदों बा बेखेवदों, बे मोनसे इलेक्सननि ललिपप? बेथ' खुला खुलि बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंदों, प्रमद बर' बिथांनि समाव सेंसन जानाय होननानै। नोंथांमोननि भिडिअ क्लिपआ थागोन, आरो नांगौबा जोंबो दिहुननानै हरगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा खनसेल' नङा, गोबां समाव बिथाङा बुंबाय जे बेफोरो प्रमद बर' बिथांनि समाव सेंसन जानाय, जों बेखेवदोंल'सो होननानै। अदालगुरियाव फैनायाव बुंदों बिथाङा, टंलायाव फैनायावबो बुंदों। दा बेखौथ' जों बुंनाय बाथ्रा नङा। बे बाथ्राखौ बिथांमोननि दैदेनगिरियानो बुंदों। बेयाव मिसा होनाय बाथ्रा जेबो गैया।
दा बिथांमोना एसे लाजिनोसो नांगौ